Hello guys, welcome to my YouTube channel. Nontamkhong YouTube channel warabe pentam siko pinar bo godam dolom phailabai nontamna video kum chikab jana ko thumbnail ba title nani video blang thamna video ko udo skip khalama jase jobjasna logofor phai logofor ang dini nontam jong monse video share khalamsina nei video ko lana phaini jabai be video ma honani bungla be video jai logofor batha saramba boi batha amba boi bum chai amfrai bitangan jabe boroni bir johlaw bungbabo jong osane noa mano hoनबा bitangna boro हारिनि थाखाय गोरा गसंदोंमोन सानसे समाव ओमफ्राय बिथांनि मोनसे भिडिअआ दा गोबांथार भाइरेल जागासिनो दं बिथांखौहाय गुवाहाटीनिफ्राय क'क्राझार कर्टआव लाबोदोंमोन बे समाव गोबांथार इउटिउबारफ्रा भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय बे भिडिअ बानायनायनि गेजेरजों मोनसे भिडिअआ गोबांथार दा भाइरेल जागासिनो दं मा भिडिअ भाइरेल जादों साननो हागौ नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसे बिदि बानायना लाग्रोदो लोगोफोर गोसोखाङै खाङै जोंनि उदांस्रि मोनै खोमसि अख्रांनिफ्राय जिउनि हांखरखिफ्रा थरफा थरफा सिरिलांबाय बायफ्लेबाय आंनि गोरबो बायफ्लेबाय आंनि गोरबो थांखि हागोन दाबो बेसेबा गोजाना खैफोदनि दाहाराव सानस्रिनांबाय जों बयबो खैफोदनि दाहाराव सानस्रिनांबाय जों बयबो नुनो मोनबायल' फोथाय खेबस'नि सोनाब साहा खोला सोरगिदिं जेरैबो नुनो मोनबायल' फोथाय खेबस' ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आंबो नुनाय लोगो लोगो बिराद दुखु मोनो जोंबो आंबो ओमफ्राय जोंहा इसेबां माने बुंनो हानाय गोहोबो गैया मानो होनना बुङोब्ला जों इसेबांनो गोरोंबो नङा बैफोरनि सायाव आङो बांसिनानो भिडिअ लाबोखायामोन ओमफ्राय आं दिनै फार्स्ट टाइम नैफोर जोंनि बर' हारिनि सासे बिर जोहोलाव सानसे समाव बिथांमोना गोरा गसंदोंमोन बर' हारिनि थाखाय बेनि थाखाय आं दिनै खेनसे नैबे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय आं बिनि सायाव बारा जेबो बुङा ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम लाबोखादों आं बेफोरबायदि भिडिअ ओमफ्राय आं बाव माबाफोर खोथा बुंनो होननानै आं नैबे भिडिअखौ बानायनाय जायाखै जास्ट नोंथांमोनबो आंबो नुबाय जेला नोंथांमोनाव नुनांगौ होननानै नैबे भिडिअखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामहरबाय आरोना बे भिडिअ गानजों नैबे भिडिअजों बिराद मोजां मिलायदों बिनि थाखाय आंबो नैबे भिडिअखौ नायनानै बिराद गावखौनो गाव बोरैबा मोनदों ओमफ्राय बिनि थाखायनो आं नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ शेयार खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबाय लोगोफोर बे भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ बाय